saya. मोनफा ओंथि गोनां बे गासैबो गाबानो जोंनि बाथौ धोरोमजों एबा सिबियारिफोरजों गोरोबफ्लेनाय गाब। आं बे गाबनि ओंथिफोरखौ नोंथांमोना मिथिखायोब्लाबो खोब गुसुङै एबा जाथा बेरहोनायनि ओंथि बायदियै आं बुंथिनानै होनो सानबाय। जों गाहायनिफ्राय नायोबा नुनो मोनो गोथां गाब। बे गोथां गाबानो जाहैबाय गोजोन आरो खौसेथि। मिथिंगानि महर मुस्रिया जेरै सोमखोर गोथां खौसेथि आरो गोजोननि नेरसोनखौ दिन्थियो। अनलायनाय एबा बावनाय आरो समानथि। लोगोसे बे हाबाफारियाव आवगायनो थाखाय आं बिथांखौ गुरै खावलायबाय। बाथौ खावलायदों उदालगुरि जिल्ला दलाइ बाथौ गौथुमनि बोसोनगिरि बिथांमोनखौबो खावलायदों। जिल्ला गलाफिया दलाइ बाथौ गौथुमनि आफादगिरि लोगोसे आफादगिरि गासैखौबो जोंनि बे बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों। जोंनि बे बावनायनि हाबाफारिनि उनावनो जोङो जोंनि गुबुन हाबाफारि आवगायनो सानदों। ओंखायनो गासैबो जोंनि उदालगुरि जिल्ला दलाइ बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बिबानगिरि गुबै खामानिखौ जोंफोरो गोसोआव साननानै लायाखै आरो बाथौ